खुलुमबाय आङो दावरायजार बगामाटी इक'टुरिजम ससाइटिनि जानानै दिनै दावरायजार बगामाटी लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव सफैनो हानाय आसामनि गुबुन गुबुन खना खनला जायगा आरो बिटिसिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाय लावखार ओंखाम जानो सफैनो हादों बिथांमोननिसिम बे फैबाय थानाय नैबे 2020 गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं जासिग्रोबाय। आङो दिनै दावरायजार बगामाटी इक'टुरिजम ससाइटिनि जानानै नैबे एसएम चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोसावनो मोननानै गोजोननाय मोनदों दि मानो होननानै बुङोब्ला जोंनि दावरायजार बगामाटी इक'टुरिजम ससाइटियाव एबा बगामाटी लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव थांनाय नभेम्बर दाननिफ्रायनो गोबां आसामनि आरो लोगोसे आसाम हादोरसानि बायह्रानिफ्राय गोबां लावखार ओंखाम जानो रोजा रोजा सुबुं सफैदों आरो बिथांमोनखौ बरायनो थाखाय जोङो जि दावरायजार बगामाटी इक'टुरिजम ससाइटिया माखासे हाबाफारि लाबोदों आरो बिनि गेजेराव दिनै लावखार ओंखाम जानो फैग्रा रोजा रोजा सुबुं बिथांमोना फैगाफ्रामबो नांलाय खमलाय बुलाय बुसि गैयाजासे मोजाङै मोजां लावखार ओंखाम जानानै गोजोनै थांनो हादों आरो बेखौ जोङो दावरायजार बगामाटी इक'टुरिजम ससाइटिया गिबियाव जोङो गोख्रों नोजोर होनानै जोङो बयनिबो जिउ रैखाथिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ आरो बे जाबाय बाक्सा उदालगुरि आरो भुटान सिमानि खाथियाव थानाय मोनसे मिथिंगाजों बुंफबनाय समायना सोमखोर लावखार ओंखाम जाग्रा जायगा आरो बे जायगायाव थांनाय नभेम्बर दाननिफ्रायनो गोबां आसामनि खना खनला आरो बिटिसिनिफ्राय रोजा रोजा सुबुं लावखार ओंखाम जानो फैदों आरो नैबे 2020 गोदान बोसोर मायथाइयाव आसा खालामदों आसामनि आरो बिटिसिनि गोबां हालामनिफ्राय लावखार ओंखाम जानो फैगोन आरो दिनैबो गोबां रोजा रोजा सुबुं बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैदों। आसा खालामदों दिनैनि बे लावखार ओंखाम जानायनि गेजेरजों जाहाथे लावखार ओंखाम जाग्रा रायजो राजा बयबो जानो फैनाय बिथांमोना गाव गावनि जानाय मैला जिनिसफोरखौ डास्टबिननि सुबिदा होनायाव गालाङो आरो जोंनानै थानाय दैयाव जाहाथे मैला खालामा बेखौ जोङो कमिटिनिफ्राय खावलायदों आरो दिनै जाय सुबुं बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैदों बिथांमोना नुदों जे बगामाटीनि सोमखोर मिथिंगा भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय बर्नदै बिमा बिनि सायाव राफ्टिं काठनि नाव आरो लोगोसे जिप लाइनिं आरो गोजौ हाजोआव थानाय बुद्ध मन्दिर बेखौ बयबो रोजा रोजा सुबुं बिथांमोना नुफैदों आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो जोंनि बगामाटीयाव जोंनि बाथौ धोरोमनि आंगो बाथौ थानसालि मोनसे गायसननाय जादों रायजो सभानि एमपि सार मानगोनां बिस्वजित दैमारि सारा आरो बे थानसालिखौ जोङो बेखेवनो हायाखै आरो बेखौ फैगौ जानुवारि दाननि 28 अक्ट' मागो दाननि 3 अक्ट'आव बेखेवगोन होननानै रायजो सभानि खांखद बिस्वजित दैमारि सारा बुंदों। आसा खालामदों बेवहाय जाय बिथांमोना सफैगोन बेवहाय मोनसिनसिन बोराइनिबो मोनसे मुसुखा समायना रमायना बानायना दोनदों बेखौबो आबुङै बेखेवसारनानै होगोन आरो बेवहायनो गोबां रायजो राजा बिथांमोनखौ जोङो दावरायजार बगामाटी इक'टुरिजम ससाइटिनिफ्राय खावलायहरदों जाहाथे बे गोदान बोसोराव बयबो गाजा गोमजा बोथिसे लावखार ओंखाम जाफैयो आरो बिनि थाखाय जोङो गंसे बासाव 300 आरो केन्टार गारिनिफ्राय जोङो 250 आरो बिनिफ्राय फिसा गारिनिफ्राय 200 100 लानानै जोङो लावखार ओंखाम जानानै थांनाय माखासे मैला जानानै थानाय जिनिसफोरखौ जोङो सुइपार मेनटेन खालामनानै जोङो साफा सुफा एबा क्लिन महरै जों लाखिगासिनो दङ जाहाथे बयबो लावखार ओंखाम जानो फैयो जोंनि बगामाटीसिम आं बेखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय। सानसेयाव मेक्सिमाम 500-600 बेबायदि गारि सफैगासिनो दङ दिनै खमैबो 600-800नि खम जानाय नङा जोङो आसा खालामदों गारिया गेदेर फिसा लानानै आरो बाइकआ ओरैनो अनुमान 200-300सो जायो। बेवहाय जोङो दायो गेट एन्ट्रि हिसाबै मोननो हादों लावखार ओंखाम जानो थाखाय जोंनि आसामनि गोबां खना खनला जायगानिफ्राय फैदों तिनिसुकिया डिब्रुगड़ गलाघाट बिदिनो मरिगाव नगाव बिथिं क'क्राझार गसाइगाव गवालपारा आरो आसामनि बादैबो जोङो खाथिनि हादोर ओरैनो भुटान रायजो नेपाल बिदिनो थाइलेण्डनिफ्राय बावैसो साननि सिगांबो जार्नालिस्ट बिथांमोन फैदों बेवहाय रिसार्च खालामनो थाखाय थाइलेण्डनिफ्राय फैदों बांलादेशनिफ्राय फैदों बिदिनो देश बिदेशनिफ्रायबो फैगासिनो दङ आरो बिथांमोना माखासे जोंनो मोजां माने बिनि सायावहाय नोजोर होनानै मोजां माखासे बिथोन होलांदों जों बेखौ इयुनाव माखासे हाबाफारि लानानै मावफुंलांगोन। হয় মই বগামাটিত
এইবুলি মই ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ মই সুবিধা পাইছোঁ। প্ৰথমতে মই আজিৰ আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে মই সমূহ অসমবাসী ৰাইজক এই বগামাটি ঠাইৰ পৰাই মই নতুন বছৰৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ যাতে ভগৱানে সকলোকো মংগল কৰক, যাতে আমি সকলোৱে সকলো জাতি আৰু জনগোষ্ঠী সম্প্ৰদায় সকলো মিলিত প্ৰচেষ্টাত যাতে অসমখনক আমি উন্নতি কৰিব পাৰোঁ, এইটোৱে মই কামনা কৰিছোঁ। প্ৰথমতে মই বগামাটিত আহি খুব ভাল পাইছোঁ। ইয়াত অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা ইয়াত পিকনিক খাবৰ কাৰণে আহিছে। সঁচাকৈ ৰাইজৰ মনটো উৎসাহ উঠিবলৈ দেখা পাই ময়ো খুব আনন্দিত পাইছোঁ। প্ৰশাসনৰ ডিউটি কৰি আছোঁ। খালি মই এটাই অনুৰোধ জনাম আমাৰ যিখিনি আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে, যে আজি যিবিলাক মটৰচাইকেল লৈ আহিছে, কিছুমান মানুহ হেলমেট পৰিধান কৰা নাই, আৰু যিবিলাক গাড়ী লৈ আহিছে তেখেতসকলক এই যিখিনি আমাৰ বগামাটিৰ পৰা নাওকাটালৈ যোৱা যিখিনি পথত যাতে অকণমান গতিটো যাতে স্পীডটো যাতে কমে ফালে যায়, কাৰণ দুই এটা এক্সিডেণ্ট হৈ আছে। এক্সিডেণ্ট হোৱাৰ কাৰণে আমিও মানে ল' এণ্ড অৰ্ডাৰ ডিউটিটো অলপ বিজি হৈ আছোঁ। সেইটোৱে মই অনুৰোধ জনাম। বগামাটিত যথেষ্ট ভাল লাগিছে নিশ্চয়কৈ, আৰু আজিতো বহুত মানুহ আহিছে, ইমান ভাল লাগিছে, লাখ লাখ মানুহ আহিছে আজি, সঁচাকৈ ভাল লাগিছে। বগামাটিত আহি খুবেই ভাল লাগিছে, আৰু বগামাটি বুলিলে আৰু সকলোৱে একদম অসমৰ ইমূৰৰ পৰা সিমূৰলৈকে সকলোৱে জানে। মই বহুত জেগাত ঘূৰিছিলোঁ, বগামাটিৰ বিষয়ে সুধিছিলোঁ, আৰু সকলোৱে কৈছে যে বগামাটি বেষ্ট এখন গোটেই অসমৰ, মানে অসম বুলি নহয়, নৰ্থ ইষ্টৰে তাৰমানে এনেকুৱা এটা পৰিৱেশৰ মানে পিকনিক প্লেচ, পিকনিক খোৱাৰ কাৰণে এনেকুৱা উপযোগী জেগা। তাৰমানে পানী ধুনীয়া, একদম সুন্দৰ, তাৰপিছতে বহিবলৈ জেগাৰ কাৰণে কোনো অসুবিধা নাই। যিমান গাড়ী আহিলেও, যিমান হাজাৰ মানুহ আহিলেও, বগামাটিৰ এখন এনেকুৱা জেগা। সকলোৱে আহক, আপোনালোকে উপভোগ কৰক বগামাটি। এই সময়ছোৱাত আনন্দ লওক। হেপ্পী নিউ ইয়াৰ।